बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोंहा दिनैहाय बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों जोंनि देग्लायनि 2024 आरो 25 बे बोसोरनि जोंहा जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव जोंहा फरायनाय फरायसाफोरा जा देग्लाय मेट्रिकआव 100% फरायसाफोर दिनै पास जानो हादों। बिनि थाखाय जोङो फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जोंहा गासै बड'लेण्ड एकाडेमियाव 8 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बे बिथांमोननि गेजेराव 2 स्टार मार्क्स जों मोननो हादों। बिनिफ्राय जोंहा 3 जोंहा फार्स्ट डिभिजन जों मोननो हादों आरो 3 जोङो सेकेन्ड डिभिजन जों मोननो हादों। गासै 8 फरायसाया जोंहा 100% जों उथ्रिसार जानो हानायखाय जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय बिथांमोननिसिम फरायसुलि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर जों जासिदों। जोङो बिथांमोनखौ बरायदों आरो जों आसा खालामो आरो जोङो थांनाय समाव जेरैबायदि जोंनि बड'लेण्ड एकाडेमिया बेबादिनो 100% पास जानो हादोंमोन, देग्लायबो बेबायदि पास जानो हादों आरो फैगौ समावबो जोङो बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों निस्सय जोंनि फरायसुलिफ्रा बेबादिनो आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानो हागोन जों बेखौ फोथायो आरो इसोरा निस्सय जोंनो मदद खालामगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जों आसा मिजिं खालामो जाहाथे बे बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय फरायसुलि बिथांमोना फैबाय थानाय समाव साफा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लेक्सारार, IAS अफिसार, DC, SP जानो हागोन आरो गावखौ सासे सुबुं सम्पद दानायाव बयबो गावनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो हागोन आरो खामानि मावलांनायाव बयबो आवगायलांगोन आं बेखौ मिजिं खालामो। जोंहा बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों देग्लाय 2025 मायथाइनि दिनैहाय जोंहा 15 एप्रिल बे एप्रिलाव जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों जोङो गोदान बोसोर रंजालि बैसागु बेखौ जों बरायनाय जों हाबाफारि लादों आरो जों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि जे फरायसाफोर, जोंनि दिथागिरि बिथांमोन आरो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा बाहाय मैखोमै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार खालामदों आरो दा जोंनि जे बैसागु जे रंजानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि आरो बर' हारिनि मोनसे गेदेरथार फोरबो होननानै जोङो बुंनो हायो। दा बेनिखायनो जोंहा नैबे जोंनि जे हारिमु बेखौ जोङो मुलुग दरबाराव फोसावनांगौनि थाखाय जोंहा दिनै गिदिरथार थांखि नोजोर दङ आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै खुंथायाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर, जोंनि गोबां आफादनि दैदेनगिरिफोर, जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बे रंजाथाइ फोरबोखौ दिनै खुंनो सिगांदों, फालिनो सिगांदों आरो बेनि गेजेरजों जोङो निस्सय फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामा बेखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो इयुनाव जोङो मुलुग दरबाराव बे मोसानायखौ, बे फोरबोखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि माखासे थांनानै थानायनि जे सिनायथि, रैखाथि, थामोनथा बेखौ जोङो लांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। फैबाय थानाय बैसागुनि रायजो राजाफोरनो मा ग्रिटिंस होनो सानो नोंथाङा? आङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि जानानै आरो आंनि बिथिंनिफ्राय फैबाय थानाय जोंहा रंजालि बैसागु बे बैसागुनि आङो साफ्रोमबो जोंनि बड'लेण्डआव थानाय, आसामाव थानाय, भारताव थानाय, मुलुगाव थानाय साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आं जासिगोन। बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायनाय आङो जासिगोन आरो जोङो जेखि कर्नारावनो थायाथों मानो, जेखि थासारियावनो थायाथों मानो, जेखि जायगायावनो थायाथों मानो जोंनि धोनि हारिमुखौ बुहुमाव फोसावनो थाखाय बयबो जानजि खाफ्रागोन, बयबो आवगायगोन आरो बेबायदिनो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि धोनि हारिमुवा बुहुमाव गेवलांसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो।